हाय गाइस आं दिजोम ब्लग यूट्यूब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननो मोनसे ब्लग लाना फैबाय। बेबो जोंहा अल बड'फा फुटबल टुर्नामेन्ट बियो जाहैबाय उदालगुरियाव जानाया दिनैहाय फाइनाल आरोखि 0-1 बेयाव देरहालायबाय जोंहा गुवाहाटीनि आरो लकेल एसे बिदिनो आखायाव लाबाय। दे बिदिब्ला जोबजासिम नायलांगोन
Saya sih. Ayo.